जोङो टटाल 90 जन जोङो जगदान जादों दिनै। मा उद्देश्यखौ लानानै दिनै BPL आव जगदान जाखो? उद्देश्यआथ' जाहैबाय जोङो उननि थाखाय जों बोरै सोलिलांनो हागोन जेनेबा माबा मोनसे जोङो रेहाय मोनलांगोन बेखौ जोङो लानानै जों दिनै BPL आव जगदान जादों। दिनै जे रग'NDFB फोरनि समयसाया बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंबो दिनै जे मावफुंजाजोबाखै मा बुंगोन बेनि सायाव? बुंनायाथ' जिखुनु जा मावफुंजायाखै दासिमावबो जोबाखै जोंनि NDFB समयसाया। नोंथांमोननि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि उदां जानायखौ हास्थायो? हास्थायो औ, जों जेब्लायबो हास्थायो बेखौ उदां जाजानो। आरो बेल' नङा, अनेक जोंनि लिडार केडारफोर दंबावो बेजों लोगोसे बिसोरखौबो जों हास्थायो गजानो गासिनखौबो। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101-655-430 8822-688-026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।